प्रमद बर'नि सायाव आं बेखौनो फोरमायनो लुगैयो इयुथफ्रा जोबोद खुद्रिनाय दङ जोंनो साख्रिखौ जुदि बिसोर रिक्रुटमेन्टखौ जुदि होदोंब्ला जोंनो खाथबखौबो दिन्थिनो नांगौ आरोना फरेस्ट डिपार्टमेंट बीटीसी को बैक फरेस्ट डिपार्टमेंट बीटीसी को बैक फेरेंगा रंजित बसुमतारी फरेस्ट टीएम डाउन जों बेखौनो लुगैयो जों इयुथ हिसाबै जों बेखौनो लुगैयो माने जेखि साख्रि फैयाथों मानो बीटीसी गभर्नमेन्टआव बियो जेनुइन जानांगौ आरो ट्रेन्सपारेन्सखौ जोंनो खोन्थानांगौ जाहाथे क्लियार जायो जाहाथे उनाव जाय फेल जायो बा पास जायालासिनो थालाङो बैसोरबो जाहाथे क्लियार जायो गोजोननायखौ लानो हायो जाहाथे जोंहा दा बेवहाय गोजोननाय गैया मानोना बेवहाय ट्रेन्सपारेन्सि जेबो होननाय बुस्थु गैया आरो जोंनो खाथबबो दिन्थिनाय जायाखै जों हागौमानि सान हर खस्थ' खालामनानै जों एग्जामखौ होफैयो नाथाय जों जोबनायाव लास्टआव जोङो खाथबखौ मोननो थाङा बिनि थाखायनो जोंहा जोबोद गोसोआव खुद्रिनाय फैयो जों जाहाथे जोंनि गोसोआव ओरैबायदि डिमटिभेट जायो जाहाथे जों फरायनानै जेबो लाब गैया मानो होनोब्ला जोङो हाजासे खस्थ' खालामब्लाबो जोङो लास्टआवहाय जों पास जानो हाया मानोना जोंहा फैसा गैया जोंहा गोरिब मानसि जों बिनि थाखायनो जोङो बीटीसीआव एग्जाम होनानै जेबो लाब गैया बेबायदि समखौ जों नुनो मोनदों माने आरो जों दिनैनि समावनो बेबायदि प्रोटेस्टनि थाखाय जोङो बयबो हेफाजाब खालामलायनांगोन मानोना गाबोन सबनियानि समाव बे मोनसे जोंनि कालचार बायदि जानो थांगासिनो दङ थाखा लानानै साख्रि होनाय बा सोरनिबा न'खरनि मानसिया साख्रि मोननाय बे जोंनि समाजाव कालचार जानानै थांगासिनो दं बेबायदि गाज्रि कालचारखौ जों जोंनि बीटीसीनिफ्राय बोखारनांगौ